सनितपुर आरो गहपुराव बीपीएफ राजखान्थि हान्जा आरो कंग्रेस राजखान्थि हान्जा बिथांमोना थांनानै जे हाजारखि बिथांमोननि थाखाय खामानि मावगोन होननानै बुंफ्लायोब्लाबो गोलेरनि मोदै गहोयोब्लाबो बिथांमोनखौ सनितपुर आरो बिश्वनाथ आरो गहपुरनि रायजो राजाफोरा बिथांमोनखौ अनसायनाय नङा। खुलुमबाय, स्टुडिअ दं आङो राकेश रामसि आरो बे समाव सनितपुर आरो गहपुर हालामनि रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै बीपीएफ राजखान्थि हान्जा कंग्रेस राजखान्थि हान्जाया बिथांमोना थांनानै जे राजखान्थियारि फोसावदिं मेल खालामहैयोब्लाबो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि अनगायै बे समाव बिथांमोना रावखौबो बजबा होनानै बाथ्रा बुंथिदों। बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हाजारखि फोसावथिङाथों सनितपुर जिल्लायाव बीपीएफ दोलोनि कंग्रेसनि एक्सेप्ट इउपिपिएल सोरबाया केम्पेइन खालामहैबाबो बे फिथाइ थाया। मानोना बे समाव जे बिटिआर गोजोन गोरोबथा आरो बे गोजोन गोरोबथा बायदि सानजा फारसे सीमाया बांबाय आरो आथिखालाव बिथांमोना बिटिआर बिटिसिनि जानो गोनां बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिथांमोना भट होनो मोन्थायखौ मोनसिगोन। जाय बिथांमोना दिनै बेयाव बिसायख'थि खालाम बा फोसावदिंहैदों बे फोसावदिंनाय सुबुंफोरा बिथांमोना बे सीमा बांहोनाय एबा बिटिआर गोजोन गोरोबथाखौ बिथांमोना हेंथा खालामदोंमोन। बे समाव बिथांमोना बिटिआर दफा बायदि बे सानजा फारसे सीमा बारायनायनि बिथांमोना हेंथामोन होननानै बाथ्रा बुंथिदों। जायखौ लानानैनो सनितपुर आरो गहपुर हालामनि रायजो राजाफोरा मोजाङैनो मिथिगौ आरो देग्लाय जे इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौनो बिथांमोना अनसायगोन आरो जोंहा फोथायनाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मानोना बे समाव नोंथांमोना मिथिगौ जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया थांनाय समाव जानानै थांदोंमोन आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथा बायदि बे समाव सीमाया बांबाय, रायजो राजाफोरा बे समाव बिटिआरआव हाबबाय आरो बे समाव बिसायख'थि बिथांमोना बा देग्लायनि बिसायख'थियाव बिथांमोना भट होनो हानाय मोन्थायखौ बिथांमोना मोनसिगोन आरो जायखौ खालामना होदों इउपिपिएल राजखान्थि हान्जाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जा कंग्रेस राजखान्थि हान्जाया बे जायगायाव गहपुर हालामाव थांनानै हाजारखि बिथांमोना दुखुजों आरो बिथांमोना गासै जेंनाखौबो मावफुंना होगोन होननानै बिथांमोना गाफ्ला होयोब्लाबो बिथांमोना नंखाय गोलेरनि मोदै सख' होयोब्लाबो बे समाव रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ अनसाया होननानै बाथ्रा बुंथिदों। देग्लाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौनो अनसायगोन होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। हाजारखि फोसावथिङाथों सनितपुर जिल्लायाव बीपीएफ दोलोनि कंग्रेसनि एक्सेप्ट इउपिपिएल सोरबाया केम्पेइन खालामहैबाबो बे फिथाइ थाया। मानोना बिटिसिआवहाय बा बिटिआरआवहाय गहपुरसिम लखिमपुर जिल्ला नांजाबनाय बे गामिफोरसिम एक्सटेनसन खालामनाय बा सोदेरनायखौ रावबो सापर्ट खालामाखैमोन। दिनै बिसायख'थि सफैनायखाय नांगौ जानायखाय गहपुरनि मानसिफोरखौ दाव दाव खालामफ्लानानै दुखु दिन्थिफ्लानानै गोरेले मोदै गफ्लानानै मानसिफोरखौ इमसनेल खालामनो नागिरबाबो सनितपुरनि मानसिफ्रा बेखौ मालाबाबो गनाया। मानोना सनितपुर साइडनि मानसिफोरनि जा दुखु जा दाहा जा मिजिं बेखौ जोङो हमदांनो हायो आरो बेखौ जों मिथिखागौ। एखे जायगायावनो दा इउपिपिएलनिफ्राय इलेक्सन गेलेनो थाखाय कमिटिफोर दाबाय होनना मिथिनो मोनदों जोङो। दा माबायदि जों जिल्ला कमिटिखौ दाबाय, इउथ कमिटिखौबो दाखालि दाबाय, वमेन कमिटिखौबो दाबाय। कमप्लिटलि जोंनि जा फांसनारि मेसिनारि फांसनफोर बेफोर गासिबो जोबनानै फैखाबाय। नोंथांनि मोन्दांथियाव 40टा मासियाव इउपिपिएल आउट अफ 40 जोङो 32 देरहागोन, बे 100% कनफार्म। नोंथाङा दिनै खै थारिख? 2 तारिख जुलाइ माबानि आगस्टनि सेप्तेम्बरनि माबासिम नाय 28-29 तारिखसिम नाय आरो आंखौ एखे कुइसनखौनो सोंफिन। हाग्रामाया बे समाजआव गेलेनो नागिरदों सार। मस्ट वेलकाम। आं दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आंनि अनजालि बिसिखौ आङो देबोरगाव हाग्रामानि एगेन्सै जुदि शिब सारा मानियोब्ला आं गेलेहोनो नागिरदों इउपिपिएल दोलोनि जानानै। आंनि बिसिखौनो फेजेनग्रोथों, बेनिफ्राय 14आव फैथों। सार दा जिखिनि गामि एड दोननाय बेवहाय इउपिपिएलनि हिसाबै बेयाव बियाबफोर एड दोननायनि राहाफोर दं नामा? निस्सयকৈ गासै जोंहा 60टा बियाब जागोन। बेयो इलेक्सननि उनाव जागोन।
माबा साइडजों गहपुर साइडसिम बेसेबां बियाब जागोन बेखौ दासिमबो थिरांथा